भारतनि संबिजितावनो दङ, भारतनि आयेनावनो दङ। आरो उन्दै बैसोआव हाबा जायोब्ला गोबां जेंना सोमजियो, न'खरनि जेंना, समाजनि जेंना, बायदि बायदि जेंना। बे मोनसे जेंनाजों गोबां जेंना सोमजियो। दा बेखायनो उन्दै बैसोआव हाबा लानायखौ जोङो गोबां आफादफ्राबो एवारनेस खालामनानै बादा होबोदों। फरायसा आफादफ्रा, गुबुन गुबुन NGOफ्राबो बै समाव बादा होबोदों। नाथाय माखासे स्रोदै जायफोरा पुलिसनि खौरां होआलासै बा गुबुन गुबुन NGOफोरनि आफादफोरनि सिम खौरां होआलासे स्रोदै हाबा खालामखोमादों। बेबायदि हाबा खालामखोमानाया सोलिगासिनो दङमोन। आरो बेखौनो गोख्रोङै होबथाथारनो थाखाय आसाम सरकारा थांखि लादों। आरो बे थांखि मथे 18 बोसोरनि उन्दैनि बैसोनि सिख्लाफोरखौ हाबा खालामग्राफोरखौ मैयानिफ्राय हमनायनि जि मोनसे अपारेसन खालामदों, बेयाव गोबाङानो हमजादों। आरो जोंनि उदालगुरि जिल्लानिफ्रायबो हमजादों, जोंनि भेरगाव समस्तिनिफ्रायबो हमजादों। बियो मोनसे दन्दनीयखा आरो दन्दनीयनि थाखायनो बेयो हमजादों। नाथाय बिथांमोननि केसखौ बिजिरगोन। आयेना बुंनाय बायदिब्ला, SP आ बुंनाय बायदिब्ला माने 15 बोसोरनि सिंनिखौ हाबा खालामनायखौ जेलाव हरनाय जागोन। आरो 15 बोसोरनि सा नाथाय 18 बोसोरनि सिंनिखौ माने केस हिसाबै होनानै बिथांखौ माखासे तदन्त खालामनाय जागोन होननानै बुंनाय जादों। आरो बे हिसाबैनो पुलिसा बा आयेननि खामानिखौ मावगासिनो दङ। आं खावलायगोन जाहाथे एबारनिफ्राय बयबो सांग्रां जायो। उन्दै बैसोआव हाबा जानायखौ गोबां अर्गेनाइजेसनफ्रा बुंदोंब्लाबो खोमा होआखैमोन। नाथाय दिनै आयेना गावनि खामानिखौ मावबाय। दा बेखायनो जोंनि साफ्रोमबो समाजनि दैदेनगिरि, बिमा बिफा, बिगोमा बयबो सांग्रां जानाया मोजां। उन्दै गथ'खौ जों जाहाथे गोसो थोलायदोंब्लाबो, मोजां मोनलायदोंब्लाबो जोङो जाहाथे बिसोरखौ बुजायनानैब्लाबो लाखियो, जाहाथे जोङो हाबा होआ। नङाब्ला दिनै हमजानाय बायदि गाबोन हमजागोन बायदि माखासे परिबेसा जोंनि गेजेराव दुखुनांथावै फैगोन। दिनै UPPL भेरगाव जिल्ला कमिटिनि 3थि बोसोरसालिया जथुम्माया जानानै थाङो। थामहिनबा मैयानिफ्राय नैबे भेरगाव समस्तिनि जाबांगा फोथार प्राइमारिनि सिङाव थानाय बे पुरनि भेरगाव होननाय गेलेग्रा फोथाराव भेरगाव ब्लक कमिटि आरो भेरगाव जिल्लानि बे जथुम्माया जादों। दिनै फुंबिलि समाव फिरफिला दैखांनायजों लोगोसे थान्दै मेल जिरायो। आरो बे थान्दै मेलाव भेरगाव समस्तिनि सिङाव थानाय भेरगाव जिल्लानि सिङाव थानाय 9 समस्ति, बे समस्तिखौ गोख्रों खालामनो थाखाय राजनैतिक भाबै माखासे बाथ्राखौ सावरायनाय जायो आरो थांखिबो लानाय जायो। जाय समस्तियाव प्राइमारि सिङाव बुथ कमिटि दानो हायाखै, मेम्बारशिपआ मोजाङै ड्राइभ जायाखै, बेफोरखौ मोजाङै खालामनो थाखाय दिनैनि जिल्लानि थान्दै मेलाव थांखि लानाय जादों। आरो बेयाव मिरु UPPLनि गाहाय नेहाथारि राजु नार्जारि बिथाङा बाहागो लादोंमोन। आरो बिनि उनाव जोंहा गेवलां मेल जायो, जेराव भेरगाव जिल्लानि गार्जेन EM मानगोनां राकेश ब्रह्म बिथाङा बेखेवगिरि महरै आलासि महरै बाहागो लाफैदों। आरो गाहाय आलासि महरै BTRनि डिपुटि चिफ बिथां गबिन्द बसुमतारी बिथाङा बाहागो लाफैदों। आरो गोजोनथाव बाथ्रा, बे गेवलां मेलनि गेजेरजों जोंनि 32 नं भेरगाव समस्तिनि सिङाव थानाय गुबुन गुबुन प्राइमारिनिफ्राय 150सो गुबुन गुबुन दोलोनिफ्राय UPPL दोलाव जगदान जाफैदों। बिथांमोना जोंनि UPPL दोलोनि खामानि मावनाय, UPPL सरकारनि खामानि मावनाय गासैखौबो मोजां मोननानै बिथांमोना UPPLआव जगदान जाफैदों। आरो बिथांमोनखौ जोङो गोख्रोङैनो बरायनानै लादों। आरो दिनै बे गेवलां मेलाव 5000निबो बांसिन सुबुङा बाहागो लाफैदों। जुदिअ गोबां दिनैनि थारिखआव गोबां हाबा हुखा बायदिसिना बेस्थता दङ, थेवब्लाबो 5000निबो बांसिन रायजो राजाफ्रा बाहागो लादों। बेनि गेजेरजों जों बुंनो हायो भेरगाव जिल्लाया राजनैतिक भाबै UPPL दोलो हिसाबै गोख्रों जाबोदों। आरो फैबाय थानाय समाव UPPLनि आखायावनो बे 9 समस्तियाबो उद्धार जागोन, बेखौ जोङो बुंनो हायो।
उन्दै बैसोआव हाबा जानाय एबा 18 बोसोर बैसोनि सिङाव हिन्जावसाफोरखौ हाबा खालामनाया बियो आयेन मथे बेरेखा एबा बे आयेननिखा बियो दिनैनि बाथ्रा नङा बेयो भारतनि संबिजितावनो दङ भारतनि आयेनावनो दङ आरो उन्दै बैसोआव हाबा जायोब्ला गोबां जेंना सोमजियो न'खरनि जेंना समाजनि जेंना बायदि बायदि जेंना